हादरसायाव गोदान मन्थ्रिफोरनो बिफान रानबाय। थांनाय 12 मे खालाराव हादरसानि नैथि खेबनि थाखाय गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लादोंमोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिथांजों लोगोसे 4 एमएलएफोराबो मन्थ्रि महरै समायखिरा लायो। बिथांमोनानो जादों मन्थ्रि चरण बर', मन्थ्रि रामेश्वर तेली, मन्थ्रि अतुल बरा आरो मन्थ्रि अजन्ता नियक। बिथांमोना गोबां भटनि हेफाजाबजों हादरसानि मन्थ्रि महरै सायख'जाबाय। लोगोसे गाव गावनि मावनांगौ बिफानखौ दिनै मन्थ्रि आफादाव रानना होयो। आरो बेनि गेजेराव सोर मन्थ्रिया मा बिफानाव बिबान मोननो हाखो नोंथांमोननो फोरमायनो आवगायबाय। मन्थ्रि चरण बर' बिथाङा हान्थामेला बिफान आरो बड'लेण्ड जौगाथाय बिफानाव बिबान मोननो हाबाय। मन्थ्रि रामेश्वर तेली बिथाङा ट्रान्सफरमेशन आरो जौगाथायनि बिफान, मावसुमा जौगाखां आरो साहा हारिसा आदिबासि अनसायनि बिफानाव बिबान मोननो हाबाय। मन्थ्रि अतुल बरा बिथाङा पन्चायत गामि जौगाथाय, आबखारि बिफान आरो आसाम गोरोबथा मावफुंनाय सीमा रैखाथि गोरोबथा आरो जौगाथाय बिफानाव बिबान मोननो हाबाय। आरो मन्थ्रि अजन्ता नियक बिथाङा आइजो आरो गथ'सा अनसाय आफाद दावबाय बिफानाव बिबान मोननो हाबाय। नंगौ, रायजोनि 4 मन्थ्रिफोरनो दिनै बिफान रानबाय मन्थ्रि आफादाव। मन्थ्रि चरण बर' बिथाङा हान्थामेला बिफान आरो बड'लेण्ड जौगाथाय बिफानाव बिबान मोननो हाबाय। मन्थ्रि रामेश्वर तेली बिथाङा ट्रान्सफरमेशन आरो जौगाथायनि बिफान, मावसुमा जौगाखां आरो साहा हारिसा आदिबासि अनसायनि बिफानाव बिबान मोननो हाबाय। मन्थ्रि अतुल बरा बिथाङा पन्चायत गामि जौगाथाय, आबखारि बिफान आरो आसाम गोरोबथा मावफुंनाय सीमा रैखाथि गोरोबथा आरो जौगाथाय बिफानाव बिबान मोननो हाबाय। आरो मन्थ्रि अजन्ता नियक बिथाङा आइजो आरो गथ'सा अनसाय आफाद दावबाय बिफानाव बिबान मोननो हाबाय। नंगौ, रायजोनि 4 मन्थ्रिफोरनो दिनै बिफान रानबाय मन्थ्रि आफादाव।